गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो माखासे भिडिअखौ लाबोफिननो गोनां जादों बुंनो गोसो गैयाब्लाबो बुंफिननो गोनां जाफिनदों माखासे बाथ्राखौ ओरैबायदि बुंनो लुबैदों आं जोंनि हाइनेस केस आरो लोगोसे NIA नांनानै थानाय बिनि सायावसो आं एसे गोसोखांफिनदों बा आरो दुखुबो नांफिनदों हाइनेस केसा आंनिया आगष्ट मासनि 4 तारिखआव आरो कर्ट गाहैफिनबावनांगौ बुंलांबाय थागोन आं जेब्लानो कर्ट जागोन कर्ट हाजिर जाहैनांगौ अब्लानो आं बुंबाय थागोन बावहाय सोरबा दैदेनगिरियानो होन बा माबा मोनसे माब्लाबा दुखु नाङोब्ला माब्लाबा बायदि रोखोम गोसोखाङोब्ला मानसि हिसाबै थांना थानानै जेबो लाब गैलालै हारिनि जेबो खामानि मावनानै जेबो लाब गैयालै बे बाथ्राखौ सानफ्लाङो जाथि हिसाबै जोबस्रांजानोखौ लुबैयो जाथि हिसाबै थैजोबनायखौसो लुबैयो माब्लाबा बर' जाथियानो जोबस्रांनांगौ बेखौ माब्लाबा सानफ्लाङो साननाय फैयो आरो मानसि हिसाबै थांना थानानै जेबो लाब गैयालै बे बाथ्राखौबो सानफ्लाङो एखनबा आरोखि बाथ्राया ओरैबायदि जायफोर NIA नांनानै थानाय ना बिसोरनि फारसे जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर आरो लिडारफोर बिराद गिदिर मिशन भिजन ना डेभेलपमेन्टनि बाथ्रा गोबां सावरायो नैबे खुंथायाव थाग्राफोर श्रीजुत प्रमद बर' सार नोंथांमोना बिराद मिशन भिजननि बाथ्रा बुङो गबिन्द बसुमतारी सार नोंथांमोना मिशन भिजननि बाथ्रा बुङो माबे मिशना साक्सेस जादों माबे भिजना साक्सेस जादों गोजोना फैदों आं मोनथाम मोनब्रैसोनिल'सो बुंगोन आं बिनि अनगायै जेबो गोजोन गैया दिनैहाय एक्सटर्सन किडनेपिं ना आरो ओमफ्राय फेक इनकाउन्टार नंखाय दायाव गावथारनाय बियो गैया जादों आं मानिदों बाद बाखि जेबो गैया गबिन्द बसुमतारी सार सरि क्षमा खालाम आं क्षमाबो बियो नोंनाव बेखिनिल'नो गोजोन फैदों बेखिनिल'नो साइलेन्ट जादों जोंनि BTR आवहाय नोंथांमोना ग्रिन BTR खालामनो नागिरदों आनसाक्सेस बियो बिनि उनाव राकेश ब्रह्म बिथाङाबो बुंदों BTR ओनसोलाव दाउ ब्रयलारजों गुफुर खालामगोन आनसाक्सेस अमाजों फुरा साक्सेस खालामगोन होनना बुंदों आनसाक्सेस आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन नोंथांमोननि UPPL नि सोद्रोमाफोर राकेश ब्रह्मखौ जायफ्रा सापर्ट खालामो गबिन्द बसुमतारीखौ दिनै सापर्ट खालामग्राफोर आरो प्रमद बर' बिथांमोनखौ सापर्ट खालामग्राफोर दिनै मोनसे जायगायाव आं नाम जायगा डिस्ट्रिक्ट बेखौ बुंनो थांला आनसाक्सेस दाउ ब्रयलार आनसाक्सेस सासे EM दंमोन बे EMआ UPPL निनो बे NDPनि लिडारमोन नाथाय बे EMआ मा जालांखो बियो अमाबो फार्म खुलिदोंमोन आनसाक्सेस मेगनाव नुदों अफ्रिया मेगनाव जों नुदों आनसाक्सेस राकेश ब्रह्म नोंनि बे अमानि फार्मनो बोरमानि फार्मनो दाउ ब्रयलारनि फार्मनो आनसाक्सेस बियो BTR आवनो आनसाक्सेस जोंनि जेन NDPनि बाथ्राफोरा साक्सेस जायाखै आं मानिदों जोंनि NDPनि सोद्रोमाफोर सेंग्राफोर बिथांमोना साक्सेस जाया आं बेखौबो मानिदों जानायबो नङा आरो जायफोर हार्डकर ओरैबायदि हार्ड लेबार खालामग्रा बिथांमोना दिनैहाय अमा फिसिनानै UPPL नि सोद्रोमा बिसोरो UPPL निनो हार्डकर दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनै अमा फिसिनानै आनसाक्सेस अमाखौनो फिसिनो हाला अमानो आदारखौनो जाहोनो हाला अमानो दिनै दाना माना माबा माबि बेफोरखौ होनो हाला होनबा दिनैहाय गबिन्द बसुमतारीया अमा दाउ बेफोरबायदि राकेश ब्रह्मआ दिनै दाउनो अमानो बोरमानो बेफोरबायदि फुरा खालामगोन होनना बुंदोंमोन आनसाक्सेस बेफोरो जेखियानो जादोला आं बेयावबो बारा बाथ्रा बुंनो सानला गोनां जायोब्ला अमा फार्मनि सोर EM बिलाइ होननानै सोङोब्ला आं बिखौ आसि थुनानै खिन्थु आसि थुनायजोंल' नङा खोमा हमना लाना थांनानै खोन्थाहैगोन आं अमानि बेलायाव आनसाक्सेस सासे सानैया दिनै जायफ्रा अमाजों सिथाबथारनानै थानाय
बर' सुबुंफोर लाइमोनफोर बिथांमोना सासे बा सानै साक्सेस जादों जानो हागौ नाथाय थाखा फैसा एभेलेबल इएमानो दिनै आनसाक्सेस अमायाव होनबा दिनैहाय रायजो राजाखौलाय आरो बबे बिथिङावलाय साक्सेस खालामबावनाय हाया थ' दिनैहाय बिनि बिथिङाव आं बारा बुंला दिनैहाय जायफोरा एनआइए नांनानै थानाय ना एनडिएफबिनि जाय सोद्रोमाफोर हारिनि नांनानै बा एनडिएफबि आफादाव हाबनानै गोबां खामानि मावनानै दिनै एनआइए केस नांनानै दं बै सुबुंफोरखौ दिनै प्रमद बर'आ उदां खालामनो थाखाय मा बाथ्रा बुंदोंमोन गोबां बाथ्रा नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों ना गोबां बै समनि बाथ्राखौ बुङोब्ला लाजिगोन जोंनि मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारा दुखुबो मोनगोन बियो अफ्रिनि सायाव दुखुबो मोनो बियो जों दिनै मानो दिनै इउटिउब बे ससियेल मिडियायाव मानो ओंखारबाय थानो गोनां जादों मानो बुंबाय थानो गोनां जादों दुखु नाङो माब्लाबा गाबनोबो ओंखारदों आं दिनैहाय जायफोर दिनै एनआइए नांनानै थानाय इसोरनि अननायाव बिथांमोना मोजां गावबा गावनि बिसिजों गावबा गावनि बिमा बिफा गावबा गावनि गथ'जों मोजाङै आलो गोजोनै दिनै प्रमद बर'मोना बिथांनि मोननि सायाव माब्लाबाबो नायनाय नङा माब्लाबाबो सिन्था खालामनाय नङा माब्लाबाबो साननाय नङा दिनै जायफ्रा एनआइए नांनानै थानाय बिथांमोना इसोरनि अननायाव जुदि उदां जानानै फैयोब्ला बिथांमोनखौ प्रमद बर'आ बुंहरगोन सिदा सिदि बाथ्रा आं एबसुनिफ्रायसो फैनाय नोंथांमोना गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ दं बिथांनाव थां बेखिनि बाथ्राखौ बियो डिपुटि नैबे जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ डाइरेक्ट बुंहरगोन बियो माब्लाबाबो बियो माबा मोनसे जे खोथा माबा मोनसे बिनि गोसोआव दे गोजोन हरनांगौ बे माब्लाबाबो गैया मालाबाबो सिन्था खालामा बियो गावनि बेक्तिगत बाथ्राखौ रासिन सिन्था खालामग्रा बर' हारिनि दैदेनगिरि बेखौ लायनो जों बर'नि गेजेराव डायनामिक लिडार होननानै बुङो गोबाङानो दिनै प्रमद बर' सारनि फेमिलिनि बाथ्रा बुङो आं माब्लाबाबो फेमिलिनि बाथ्राखौ बुंनोबो सानाखै आरो सानाबो आङो आरो बुंनायबो नङा दुखु नाङो माब्लाबा जायफोर दिनै रन्जन दैमारि दिनै रायजोनि थाखाय खामानि मावदों दिनै जियाल जादों दिनै गावनि गथ' गावनि हिन्जाव गावनि गथ' बेफोरखौ माब्लाबाबो सानफेराखै बियो दिनैसिमबो जेलाव दङ गोसो जायोब्ला बियो जेल सिङावनो रन्जन दैमारि आं बिजेपिजों एलायन्स जानोसै बिजेपिजों आं आर'नाइ गानोसै होनना बुङो गाबोन समफोरनो गगोन बियो उदां जागोन नाथाय बेखौ सानाखै बियो आरो बियो सानफेरनायबो नङा बियो आरो बिटिआरनि बियो सिएम जानोबो लुबैया रन्जन दैमारिया एज ए मात्र लुबैयो बियो रन्जन दैमारि सारा बर' जाथिया खौसे जानांगौ जायफोर पलिटिसियानफोर बिथांमोना खौसे जानांगौ जायफोर फरायसा आफादफोर बिथांमोना दिनै खौसे जानांगौ दिनै फरायसा आफादाबो दिनैहाय बिपिएफजों मानो गोरोबनो हाया बेखिनि बाथ्राखौ रन्जन दैमारि साराबो सिन्था खालामो दिनै जोंनि जायफोर दैदेनगिरि गावनि बेक्ति बाथ्रा गावनि फेमिलि गावनि न'खरनि बेफोर बाथ्राखौल' सिन्था खालामो लासै लासै जों 8 शिडिउलनो 6 शिडिउलनो बेफोरबो दानजोबगोन जों ओंखायनो एसे बर'नि दैदेनगिरिफोरखौ नैबेखौसो लुबैदों पलिटिक्सआ आलादा बाथ्रा आलादा चेप्टार जों मोनसे सियाराव माब्लाबा मोजां जिरायनानै बर' रायजो राजानि गेजेराव हागोन ना हाया गोलाव बाथ्रा बुंबाय गोबां खोथा बुंबाय बावहाय जुदि सोरनिबा देहायाव जुदि नांदोंब्ला बा सोरनिबा थाखाय बिखायाव सु हाबनायफोरबायदि नांदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय जोबथारनायाव आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' नोंथाङा सानसे समाव राजा लामा गाथेग्रामोन डिभाइड आसाम 50-50 बुंग्रामोन नोंथाङा सानसे समाव रेलवे गाथेग्रामोन डिभाइड आसाम 50-50नि बाथ्रा बुंग्रामोन हिसाबै जोंनि एनडिएफबिनि जायफोर एनआइए नांनानै थानाय बेफोरखौबो मोजां उदां खालामनोखौ सिन्था खालाम जायफोर हाइनेस केस जानानै थानाय बिथांमोनखौबो जोङो खावलायदों बा आं खावलायदों बा जों हाइनेस केस गोनां मानसि हिसाबै जोंनि हाइनेस केसखौ थाबैनो जुदि उदां खालामनानै होयोब्ला थाबैनो जुदि फोजोबनानै होयोब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैया
एज ए प्रमद बर' हिसाबै नोंथाङा UPPL खौ डास्टबिनाव गारो हाखराव गारो बहाबा बुरलुंबुथुर दैयाव गारो बे नोंनि बाथ्रा जोंहा बुंनांगौ जेबो गैया अनलि जोंनि थाखाय हाइनेस केसा जोंनि थाखाय ओरैबायदि गिदिर इस्यु जानानै दं NDFB नि जाय सोद्रोमाफोर बिथांमोना दिनैहाय केसखौ बुंना लानो हायाखै नोंनि खाथियावनो गसंहैयो प्रमद बर'नि खाथियावनो हाइनेस केसखौ लानानै नाथाय खाथियाव सौहैयोब्ला बुंहैनो हाया नोंथाङा जिखिनि बाथ्रा बुङो बेयाव दुखु नांनानै मालाबा फावसाय बिफिनो जोंनि NDFB नि सेंग्राफ्रा ओंखायनो आं बुंदों जायफ्रा हाइनेस केस गैया NDFB नि सोद्रोमाफोर बिथांमोना मिनि बाला खुसि रंजा बाजा दं नाथाय जायफोर हाइनेस केस दं बिथांमोननि दुखुखौ बै केस गैयिफ्रा जेबो बुजिया मालाबाबो बुजिया जाय गबिन्द बसुमतारियानो होन नैबे सानजाराङानो होन रन्जित बसुमतारियानो होन बा नैबे सावरायग्रायानो होन माब्लाबाबो बुजिया आंनि फेमिलि मोजां मोनजानांगौ मोजां थानांगौ मिनि खुसि रंजा बाजा थानांगौ NDFB आ दिनै डिसपेन्ड जाबाय जोबस्रांबाय दायित्व जेबो गैला बेखिनि बाथ्राखौ आं सिदा सिदि बाथ्राखौ बुंदों दा ओंखायनो आं बुंनो लुबैदों हाइनेस केसजों जों भुगिनानै दं एभ्रि मान्थ माने 5 निफ्राय 6,000 बिसिमहालागै जोंहा खरसा जायो साधारन बङाइगावआवनो 3-4 हाजार थाखा खरस जायो होनबा दिनै बेफोरबायदि फैसाखौ सोर हरदों प्रमद बर' हरदों ना गबिन्द हरदों बेफोर बाथ्राखौ जों जुदि प्रमद बर'नि खाथियाव बुंहैयोब्ला प्रमद बर'आ बुंगोन आंहा एबसुनि मानसिफोरखौ नायनांगौ दं हेन टेन आग्रुं बाग्रुं बायदिसिना बाथ्राखौ सो बुंगोन सोरबा मेघालयआव दं सोरबा अरुणाचल दं सोरबा नागालेण्ड दं सोरबा मिज'राम दं सोरबाया दिनै गुबुन गुबुन स्टेटआव दंहैयो बेफोरखौ दिनै माबायदि फोजोबगोन ओंखायनो नोंथांमोना पलिटिकेलनि दैदेनगिरि लिडार बर' रायजो राजानि मिशन बिसननि बाथ्रा सिन्था खालामो बर' रायजो राजानि गांनाय उखैनायनि बाथ्राखौ सिन्था खालामो डायनामिक लिडार होननानै बुङो प्रमद बर'खौ दिनैनि दिनाव ओंखायनो नोंथां डायनामिक लिडारा जोंनि एक्स NDFB फोरनि हाइनेस केस आरो रिहेबिलिटेसन जायफ्रा मोनाखै बेफोरखौबो होनानै होनांगौ आरो जायफ्रा दिनै NIA केस नांनानै थानाय फेमिलिफोर खोनानो मोनबावदोंमोन जायफ्रा हाइनेस केस नांनानै थानाय आरो जायफ्रा दिनैहाय NDFB नि गोथाङै मुंख्लं NIA नांनानै थानाय बिथांमोननि न'खौबो हानायमानिखौ जों लुनानै होगोन बेखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय मोननैसो न'खरखौ लुनानै दायित्वआ जोब्बाय नैबे प्रमद बर' दैदेननायनि सरकारा आं बेखिनिखौल' खावलायगोन थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथा बुंबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि